आङो गिबियावनो मिरु लाइमोन गांखं इउपिपिनि हानजानि जानानै बिटिआर ओनसोलजों लोगोसे साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाफोरखौ आङो गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय आरो जोङो सेथि मिथिहोनाय खारनानो जाहैबाय जोङो गिबियावनो जायफ्रा दाख्लै थांनाय साननैसोनि सिगां जिहेतु आसामनि सबसे गिदिर जि एग्जाम एपिएससि एग्जाम होननानै बुङो बे एग्जामाव गोबां कैंडिडेटफ्रा पास जाबाय जों बिथांमोनखौ जोङो मिरु इउपिपि लाइमोन गांखंनि जानानै बिथांमोनखौ जोङो साबायखर जासिबाय कंग्रेचुलेसन जासिबाय आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे गोग्गाथाव बाथ्राया नैबेसो जे थांनाय प्रमद बर' सारनि नेतृत्वआव जों जि बड'फा सुपार 50 मिशन जि जोङो थांखिखौ लानानै खामानि मावबाय थादोंमोन आरो बे बड'फा सुपार 50 मिशननिफ्राय जोङो गासै 6 जन कैंडिडेटखौ जोङो बे एग्जामाव जोङो पास जानायखौ जों नुनो मोनदों दा बेहाय जोबोद माने बिथांमोनखौ जोङो दोलोनि जानानै मिरु लाइमोन गांखंनि जानानै जों बिथांमोनखौ स्पेशली जोङो कंग्रेचुलेसन जासियो जों साबायखर जासियो आरो बिथांमोननि पेरेन्ट्स बिथांमोननि नखर फेमिलि आरो बेजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो जोङो जायफोरा बे एग्जामखौ होनानै उथ्रिसारनो हाबाय जों बिथांमोनखौबो जोंनि मिरु लाइमोन गांखंनि जानानै बिथांमोनखौ जोङो बरायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे आरो जों बरायबावनो सानदों बिथांमोनखौ जोङो नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जायफोरा थांनाय माने मैयासो जिहेतु जोंहा JEE जि एग्जाम होदोंमोन बेहाय गासै जोंनि बड'फा सुपार मिशन माने माबानिफ्राय गासै 34 स्टुडेन्टफ्रा कैंडिडेटफ्रा बे एग्जामखौ लिरदोंमोन आरो बे एग्जामाव गासै 26 कैंडिडेटफ्रा पास जादों क्लियार जादों दा बिथांमोनखौबो आङो बिथांमोननि नखर आरो बे कैंडिडेट बिथांमोनखौ आङो जोङो मिरु लाइमोन गांखंनि जानानै कंग्रेचुलेसन जासियो आरो बेजों लोगोसे जायफोरा माने एसे बे माबायाव थाबथादों बिथांमोनाबो जों खोनानो मोनदों जे बिथांमोनाबो नैबे मास मोननै मोनथामनि गेजेराव एग्जाम जाबावगोन एग्जामखौ होफिननो मोनगोन होननानै जों खोनानो मोनदों जे बिथांमोन जायफ्रा आद्रा थाबोबाय बिथांमोनखौबो जोङो एडभान्स जों कंग्रेचुलेसन जासिबाय जाहाथे बिथांमोना फैगोन समाव जाहाथे मोजां फरायनानै जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे बे एग्जामखौ पास खालामनो हायो दा आं बेखिनिखौ जोङो मिरु लाइमोन गांखंनि जानानै जों बे साफ्रोमबो एपिएससि एग्जाम आरो JEE कैंडिडेटफ्रा जायफ्रा उथ्रिसार जानो हाबाय जों बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि इउपिपिएल हानजानि जानानै बिथांमोनखौ जों बरायबाय आरो जों नोंथांमोननो नैथियाव आरो जों मोनसे बाथ्राखौ जोङो नोंथांमोननो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोननो नागिरदों जिहेतु जोंहा मोनसे प्लेनिं लादोंमोन जिहेतु जोंहा इयुथ लाइमोननि फार्स्ट एक्टिभिटिस हिसाबै जोंनि प्रथम सेन्ट्रेल लाइमोन गांखंनि जिहेतु जोङो मोनसे मेगा कार रेलि जोङो लानो नागिरदों आरो बियो फैगौ जोङो 21 तारिखआव अदालगुरिनि जि जोंहा डायमन्ड फिल्ड होनो जायखौ माने मा होनो नलबारि प्लेग्राउन्ड होननानैबो बुङो जोङो बिनिफ्राय स्टार्ट खालायनानै जोङो क'क्राझार बनरगाव जिहेतु जोंहा माने खाख्राबारि माने जितु बनरगावनि जोंहा जि खाग्राबारि जि फिल्ड दङ बे फिल्डआव जोङो जोबथा फैगोन एन्डिं खालायफैगोन दा बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव मिन्थिहोनो नागिरदों आरो बे माखासे जोंनि जि जोङो मोनसे मेप खालायदों जे गारिफ्रा जोंना बोरै बोरै फैगोन आरो बेहाय मोनबेसे गारिफ्रा आग भाग लागोन जोंनाव बेहाय गासै 1500 माने कार बेहाय आग भाग लागोन बेहाय जोंनि साफ्रोमबो मा होनदों लाइमोन गांखंजों लोगोसे बेहाय ओमेन जोंनि गुबुन गुबुन सेलफोर बेजों लोगोसे पेरेन्ट बडिनि दैदेनगिरि बिथांमोना बेहाय आग भाग लागोन आरो बेखौ जोङो फैगोन 21 तारिखनि फुंनि 8टानिफ्राय जों स्टार्ट खालायगोन जों प्रथमावनो जों स्टार्ट खालायगोन जे जोङो स्टार्टिं पइन्टआ जाबाय नलबारि प्लेग्राउन्ड अदालगुरि टाइमा जाबाय 8टा जोङो बिनि उनाव फैगोन जोङो 8:50 जों पानारियाव मोनफैगोन बेहाय जोंना मा होनदों 9:50 जोंखौ वेलकाम खालायगोन तामुलपुर डिस्ट्रिक्टआ आरो बिनि उनाव जोङो मा होनदों 10:30 जों मोनफैगोन जोङो बागानपारा आरो बागानपारा ब्लकआ बेहाय जोंखौ वेलकाम खालायगोन जेसेबां बे कार रेलियाव फैनाय आरो बेजोंनो लोगोसे जोङो 10:40 जों मोनफैगोन बरबारि जाना फैगोन आरो बरबारिनि उनाव जोङो मसुलपुर फैगोन आरो मसुलपुरनि उनाव जोङो मा होनदों सरायमारि
सरायमारिनि उनाव जों फैगोन सालबारि सालबारिनि उनाव जोङो रुपहि फैगोन बिनि उनाव जोंनाव सालबारि मिन्थिबाय सालबारि फैफिनगोन बिनि उनाव ओमफ्राय सावदुरपिटा सावदुरपिटा आरो बिनि उनाव जोंनो खुस्राबारि आरो बिनि उनाव जों खदमतल आरो बिनि उनाव जोंना मा होनदों काटालजाराव फैगोन आरो बिनि उनाव धमनि आरो बिनि उनाव आइलाबि होननाय मोनसे जायगा दङ बे आइलाबिजोंबो जों फैगोन आरो बिनि उनाव जों फानबारियाव दुइटा जोङो बिसाव मोनफैगोन आरो बेहाय जोङो दसे रिफ्रेशमेन्ट खालायगोन जोंनि कारिलिया दा बिनि उनाव जोङो आरो बिनिफ्राय जोङो रिफ्रेशमेन्ट खालायखांनायनि उनावनो जोङो उलुबारियाव जोङो 3टायाव जों मोनफैगोन आरो बिनि उनाव जोङो बर' बाजार जानानै आरो बर' बाजार जानाय लोगो जोंखौ वेलकाम खालायगोन जोंनि बिजनि डिस्ट्रिक्टआ आरो बिनि उनावनो जोंहा भबानिपुर जानानै जों फैगोन आरो बिनि उनाव जों सापागुरि आरो बिनि उनाव जों कारिगावआव जोंनाव मोनथाम ब्लकआ जोंखौ वेलकाम खालायगोन बेनो जाहैबाय सालाकाटि ब्लक देबोरगाव ब्लक बेयो जोंखौ वेलकाम खालायगोन जों कारिगावआव गासै 4:30 मोनफैगोन आरो बिनि उनाव जोङो पुरुना फ्लाइअभार माने बेजों थांगोन जों 5:10 जोङो मोनफैगोन आरो बिनि उनाव जों एन्डिं पइन्ट जों 5:30 जोङो बनरगाव जों खाग्राबारि फिल्डआव जोबथाहैगोन बेखौनो दिनै जोङो मिन्थिहैबाय आरो जों बिदिनो खावलायनो नागिरदों जे जोंनि मोनफ्रोमबो सेल जोंनि इपिपिएल हान्जानि माने जोंनि नैबे मिरु लाइमोन गांखंआ जि अर्गानाइज खालामनाय जि प्रग्राम बे मेगा कार रेलिया बेहाय माने जोङो साफ्रोमबो जोंनि वार्कारफोर जोंनि दैदेनगिरि जोंनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ जोङो बयखौबो आग बाहाग लानो थाखाय जों गुरै खावलायहरदों आरो बे रेलिया सबसे गिदिर दिनै जोङो बेखौ मोनसे हयथ' नोंथांमोना मोनफ्रोमबो दिनै पलिटिकेल पार्टियाव बे माने पलिटिकेल हान्जानि बेबायदि मोनसे मेगा रेलि हयथ' जाफैनाय नुवाखै नोंथांमोना निस्सय दिनै एपिपिएलनि नेतृत्वआव मिरु लाइमोन गांखंनि दैदेननायाव बियो फैगोन 21 तारिखआव मा होनदों अदालगुरिनिफ्राय लानानै जों क'क्राझार फारसे जोङो रावना होगोन आरो बे गासै 1500ता दिनै कार रेलि लागोन आरो बेखौ जोङो जाफुंसारनायाव नोंथांमोन बयनिबो जोंनि बिटिआर ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि जायफ्रा सापर्टार बिथांमोनखौ जों बेहाय आग बाहाग लानो थाखाय जोंनि मिरु लाइमोननिफ्राय जों नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय।